हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय दिनैनि भिडिअआव आङो सानसेयाव मा खालामो बेखौ दिन्थिलांबाय थानोसै आङो नै फुङाव सिखारबाय सिखारनानै एसे एक्सारसाइज खालामनाय माने हेबिट लादों आङो गावखौनो एसे फिट लाखिनायनि माने मा आरोना एसे स्ट्रेचिं एसे बडि मुभमेन्ट्स खालामनोबो गोनां जायोना खारन आंहा खामानियानो जिरायनायल' जायो बेखायनो ओमफ्राय नै एक्सारसाइज खालामनानै फ्रेश आप जाखांनानै आङो ओंखाम गोजां जानोसै आंहा टाइम दङ थेवबो आङो हरनि ओंखाम आग्लायनायखौनो जानानै थाङो आरोना सानफ्रामबो बिदिनो जायो आं हरावनो ओंखामखौ आग्लायनाय संखायो ओमफ्राय फुङाव बे ओंखाम गोजांखौनो जानानै थाङो आंहा हेबिट दंखायो न'आवबो बिदिनो माने ओंखाम गोजां जानायनि हेबिट दंखायो नालाय बेखायनो जेबो प्रब्लेम गैया ओंखामा थाखाबाय ओमफ्राय माबा मोनसे एवनानै जानानै थांबाय आरोना आं नोंथांमोननो नैबे भिडिअखौ बहुद सिगाङावनो शुट खालामदोंमोन आं खिन्थु माने एडिट खालामनो टाइम मोनैनि थाखाय आङो एगारनाय जायाखैमोन भिडिअखौ बेयो भिडिअआ सामारनिनोमोन भिडिअ ओमफ्रायो नैबे टाइमाव जि गरममोन आरोना फुंनिफ्रायनो ओरैबायदि गरम जायो आङो माबायाव 8:30आवनो ओंखारलाङो रुमनिफ्राय माने आंनि माबासिम चेम्बारसिम ओमफ्रायो नै सहैबाय आङो 9टायाव सहैयो चेम्बाराव बिनि उनाव दसे थानानै कर्ट थांनानै बिदिनो दिनै आंहा थाब खारग'बाय नङाबा आङो बेलासिसिम थानो गोनां जायो बेनो आंनि रुमा नै बे मोनसेया रुम सहैनानै दसे फेननि हावा लाबाय बेनि उनाव फ्रेश आप जानानै दसे रेस्ट लाखांनायनि उनाव आंनि रुमनि हालतखौ नायनाय ओरैबायदि मा बुंनो माने छुट्टि माब्लाबा जेबो खामानि मावनो गोसो जायाना ओमफ्राय दिनै आं एसे टाइम मोननायावनो गावनि रुमखौ एसे साखोन सिखोन खालामनो सानबाय आरोना ओमफ्रायो एसे साखोन सिखोन थायोबा गोसोफ्राबो मोजां नाङो गावखौनो बिराद मटिभेटेड फिल खालामो आङो खिन्थु बांसिन टाइमावनो मेसि जानानै थायो आंनि रुमा ओमफ्राय नै एकदम पचा ससा मारिनानै एकदम साफा खालामबाय आंनि रुमखौ नै जोंख्लाबलायबायना आंनि रुमा ओमफ्राय नै मा होनो गावबो फ्रेश जानानै एसे आलारि बाथि सावबाय इसोरखौ दसे सम गोसोखांबाय जाहाथे आंनि लाइफआव मोजां सम लाबोयो बेनि उनाव आङो एसे ग्रिन टि लोंनो फुदुंनानै लाबाय आङो मानोना आं फुङाव बिदि साहा लोंनाय माने हेबिट गैया ओमफ्राय इभिनिंआवसो लोङो आरो आङो सम मोनोब्ला ग्रिन टिल' लाल साहा लोंनो मोजां मोनो आं गाइखेर साहाखौ मोजां मोना मानोना आंहा गेस जायो सोरहा गेसनि प्रब्लेम दङ माने गाइखेर साहा लोंनो हाया नोंथांमोना आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर बेनि उनाव आंहा आरो मैगं थाइगं बायनो गोनां दंबावोमोन माने सानाव आं टाइम मोना माने गुबुन दिनफोरावबो आरोना बेखायनो आङो बेलासिसो थांनानै बाजार खालामनानै लानो गोनां जायो फैनाय टाइमाव एकदम टायार्ड फिल खालामो नालाय ओमफ्राय बाजार खालामनानै लाबोफानो गोसो जाया बेखायनो आङो जेलानो टाइम मोनो बे टाइमावनो आङो गावनि जानाय लोंनायनि जिखिनि बजार जि नांगौ बेखौ बायनानै लाबोयो ओमफ्राय बांसिन टाइमावनो आङो फैनाय समावनो लाबोखानाय जायो खिन्थु दिनै थाब फैबाय नालाय बेखायनो
बेलासियाव एकदम बजार खालामनो थांसै बहुद नांगौ बुस्थु जानानै दङ ओमफ्राय रुमाव थाबाथ' मिथिखायो मा नांगौआनो जाबाय थायो सानफ्रामबो बायनो गोनां जाबाय थायो बायनोनो गोनांथि जाबाय थायो माने जेबो बायालाबानो थानायानो बहुत खम जायो आंहा मैगं थाइगं टमेट' लाबाय ओमफ्राय मा मैगं लादोंमोन आं बावबाय बहुत गोबाव जाबाय नालाय ओमफ्राय नै माइरंबो लानानै फैबाय आङो माइरंबो जोब्बायमोन आंहा ओमफ्राय न'आवबो थांनो सम मोनाखै न'निफ्राय माइरं लाबोनो थाखाय बेखायनो बायनानै जानो गोनां जाबाय आरोना फर इमारजेन्सि पारपस नै दले सले एकदम गिलिर मैगं थाइगं माइरं लानानै फैदों आङो नुनायावनो एकदम बडि बिल्डार बायदिसो नुयो नै खिन्थु ओमफ्राय नै एसे बेलकनियाव फैबाय आङो आंनि प्लान्टसखौ नायनो आंनि प्लान्टसा एकदम रानस्राव जानानै दङ दैखौ आङो फुङाव होलाङो खिन्थु बिराद सान्दुं नाङो नालाय बेखायनो फुरा इभिनिङावलागि ड्राइ जालाङो इभिनिङावसो होनांगौ खोमा ना बांसिन प्लान्टसनि दै आं खिन्थु फुङावनो होनाय जायो ओमफ्राय नै आंनि फुङाव सुनानै गाननाय गस्लाफोरखौ होबाय आं दसे बिदिनो बेलकनियाव दसे सम गावजों लोगोसे टाइम स्पेन्ड खालामनानै मोजां मोनो गावजों लोगोसे टाइम स्पेन्ड खालामनानै वाव बेनि उनाव आङो नै बुक मोनसे फरायनो लादोंमोन बे बुकआ आंहा बहुत गोबाव जाबाय आरोना more than 2 months जाबाय आङो माने फोजोबनोनो हायाखै आंहा बिदिनो समखौनो मोनै जानानै दङ बे साननैसोआव आंहा बिराद हेक्टिक सोलिगासिनो ओमफ्राय दा दसे थानानै आङो डिनारनि थाखाय प्रिपेयार खालामनोसै डिनाराव आं मा संगोन नोंथांमोननो आङो खोन्थालांबाय थानोसै नै आङो माइरं बायनानै लाबोनायखौ आंनि दाब्बायाव सोबाय आरोना स्टर खालामनानै दोनबाय जाहाथे माने गुलाय गुजाय जाया बेनि थाखाय आङो माने कन्टेनाराव सोबाय माइरंखौ बेनि उनाव आङो मैगं थाइगं आं मा लाबोदोंमोन बे मैगं थाइगंखौ संनो थाखाय प्रिपेयार खालामबाय सुनानै लाबाय हानानै लाबाय बेनि उनाव संलांसै आङो मा संदोंमोन बेखौ मोजाङै गोसो गैला स्टिल नै आङो भिन्दि एवदोंमोन ओमफ्राय पनिर भाजि बानायदोंमोन आङो बेखिनिखौ गोसो दं आरो ओमफ्राय आङो थारुनबो संदोंमोन खोमा थारुन मैगं ओमफ्रायो बिदिनो हारसिंनो संनानै एकदम भिडिअ नायनानैनो ओंखाम जायो आङो बिराद हामा हेबिट बियो खिन्थु जानाय समाव आङो बिराद लनलि फिल खालामो नालाय बेखायनो भिडिअ नायै जायो आरो ओमफ्राय नै पनिरखौ हानानै लाबाय आङो बे आंनि थाखाय जोबोद माखासे खिन्थु आं नेक्स्ट मर्निंआवबो जागोन नालाय बेखायनो माने पनिरखौ आधा दिनै जानोसै ओमफ्राय नेक्स्ट डेआव आधा जानोसै बेयाव आङो नै मोनबायानो नै थारुन मैगङा बेयो आङो अखानायै जानो थाखायबो दोनखाबाय आधा बेनि उनाव नै पनिर भाजिया बेनो नुनायाव गोथाव नुवाखै जानो हागौ खिन्थु आं गोथाव मोनदों आरोना बिराद गोथाव मोननायमोन आङो समाव आङो बिराद गोथाव सङो ओमफ्राय माब्लाबा टाइमाव थावा जायो माने गासिबो समावनो आं गोथाव संनो रोङा आरोना बेखायनो नोंथांमोना माब्लाफोर आंनि संनायखौ मोनजायोबा जुदि थावा सानोबा साननाङा जे बेयो एकदम संनो रोङा होननानै आं संनो रोङो खिन्थु सानफ्रोमबो मोजां संनो रोङा आङो माब्लाबा संनो रोङो नै नायदो आंनि रिएक्सनखौ गोथाव जादोंना जायाखै नोंथांमोना आंनि एकदम भुक्कार बायदि जानायखौ नुनानैनो गम मोनखादों नङासै गोथाव जादों होननानै बेनि उनाव जाखांनानै आङो आंनि बुकखौ फिन फरायफिननो आङो आखायाव लाबाय ओमफ्राय दसे सम फरायनानै आङो उन्दुबाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा साबायखर आरो अननानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो आंनि भिडिअफोरखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट खालाम
बिदिनो आंखौ अनलांबाय थागोन होननानै आं नोंथांमोनखौ आसा फारिनाय थाबाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय